खुलुमबाय गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय। गोदान भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो दिनै गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हादों जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै। आं दिनै नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि फारि खोन्थालांगोन। नोंथांमोनाबो बेफोरबायदि जाबाय जानो हागौ। भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय। फारसेनिफ्राय नोंथांमोना स्किप खालामलांना अब्लासो बुजिगोन नोंथांमोना। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि फारि खोन्थालांगोन। आरो नोंथांमोना गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्टब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ हगारब्ला नोंथांमोना नटिफिकेसन मोनबाय थानो हागोन। अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। नोंथांमोना फारसेनिफ्राय आं नोंथांमोननो क्लियार खोन्थानोसै। दिनैनि भिडिअआनो ओरैबायदि जागोन। जोङो बेंक एकाउन्टजों मबाइल नाम्बारजों लिंकखा मबाइल नाम्बाराव जोङो फनपेजों जोङो मबाइल नाम्बाराव बे बेंक एकाउन्टजों लिंकखा मबाइल नाम्बाराव जोङो फैसाखौ सोनानै हरब्ला जोंना फैसाया बेंक एकाउन्टआव हाबगोन ना हाबा। गोबां मानसिनाव कुइसन आंनाव दाख्लैसो सासे मानसिया फन खालामना सोंहरदोंमोन। बिथाङा आंखौ बुंदों आंना बेंक एकाउन्टजों मबाइल नाम्बारजों लिंक नाथाय आङो फनपे खुलियाखै। बिनिफ्राय आंना बेंक एकाउन्टजों मबाइल नाम्बारजों लिंक। बिनिफ्राय गुबुन सासे मानसिया आंनाव बे मबाइल नाम्बाराव फनपे खालामनानै फैसाखौ सोनानै हरदों। बिनिफ्राय आंना बेंकआव हाबफैयाखै होननानै। बिनिफ्राय आं दिनै नोंथांमोननोबो क्लियार खालामगोन। नोंथांमोनाबो बेफोरबायदि जाबाय जानो हागौ सोरबा सोरबा। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। जायफोरना बेंक एकाउन्टजों मबाइल नाम्बारा लिंक बिनिफ्राय बिथांमोना फनपे खुलियाखै। नाथाय बे मबाइल नाम्बाराव जोङो फनपे खालामनानै फैसाखौ सोनानै हरब्लाथाय जोंना बेंक एकाउन्टआव फैसाया हाबफैगोन ना हाबफैया। गोबां मानसियानो सानबाय जानो हागौ जोंना बेफोरबायदि जोंना बेंक एकाउन्टजों मबाइल नाम्बारजों लिंकखा मबाइल नाम्बाराव जोंना फैसाखौ सोनानै हरबाथाय जोंना फैसाया हाबफैयो। नाथाय मानि थाखाय जोङो बेंक एकाउन्टआव मोननाय जाया बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै। जोङो बे फैसाखौ मोननो थाखाय जोङो जाय बेंक एकाउन्टजों लिंकखा मबाइल नाम्बाराव फैसाखौ सोनानै हरदों बे मबाइल नाम्बारजों जोङो फनपेखौ खुलिनांगोन। अब्लासो नोंथांनाव बे फैसाया हाबफैगोन। आरो नोंथाङा बे बेंक एकाउन्टजों लिंकखा मबाइल नाम्बाराव फैसाखौ सोनानै नोंथाङा फैसाखौ मोनाखैब्ला नोंथाङा बे बेंक एकाउन्टजों लिंकखा मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना फनपे खुलिबानो जाबाय। आरो पेटिएमजों सोदोंबा पेटिएम खुलिबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोना नोंथांनि बे बेंक एकाउन्टआव फैसाया हाबफैगोन। नोंथाङा फैसाखौ मोननो हागोन। आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन। आंनाव सासे मानसिया कल खालामनानै बे खोथाखौ आंनाव सोंहरदोंमोन। आं बिथांखौ खोन्थाहरदों। बिनिफ्राय बिथाङाबो साक्सेस जाबाय। बेफोरबायदिनो नोंथांमोना जेबो साननांगौ गैया। नोंथाङाबो बेफोरबायदि खालामबानो जाबाय नोंथांनावबो बेंक एकाउन्टआव फैसाया हाबफैयाखैब्ला। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना फनपेखौ खुलिबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना फैसाखौ इजिलि मोननो हागोन। बिनिफ्राय जायफ्रा फनपेखौ खुलिया नोंथांमोना फैसाखौ मोननाय जानाय नङा दै। नोंथांमोना फैसाखौ मोननो थाखाय नोंथांमोना फनपेखौ खुलिनांगोन। बिदिनो सोरबा सोरबा जोंना बेंक एकाउन्ट खुलिनानै मबाइल नाम्बारा लिंकखा बिनिफ्राय सोरबा गलटियाव बेंक एकाउन्टजों लिंकखा मबाइल नाम्बाराव फनपेजों जों फैसाखौ सोनानै हरगोन होननानै गुबुन मानसिफ्रा बेफोरबायदि सोनानै हरो। नाथाय बिथाङा फनपे खुलिब्लासो बिथांनि बेंक एकाउन्टआव फैसाया हाबहैगोन। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनायनि थाखाय थेंक इउ आंनिफ्राय। बेफोरबायदिनो नोंथांमोना खालामबानो जाबाय जायफोरना बेंक एकाउन्टआव फैसाया हाबफैयाखै।